रुद अबरुद साननैखायनो प्रेस मिट जों उननि दिनावबो तिखै खालाया जों अरिजिनेल ग्रुप जों जतनो अ जागा मेन तीनटा अर्गेनाइजेशननि लिडार्स एटेन्ड दङ अबनो जों तामनि बागै तिनियावबो मा खालायखा जोंनि दाबिनो साक्सेस खायनायनि बागै जों फायनाय 4 तारिख सेप्टेम्बर 2026 नि सालनि सिमी 6टानि सिमी 72 घन्टानि बन जों ताकगो जों अबन्न जों कन्टिन्यू चालू खाय थानाय 72 घन्टायावबो जुदि जोंनि दाबिनो सरकार मानिनो हाया हंके जों अबनो सोलायतेबो कतर पदक्षेप लानाय तामनि बागै हिंके जों 4 तारिख सेप्टेम्बर 2024 एकटके फेमानि सिनि केडासरक नगो किफिलि फेमानि यागलो गोबांमा जुंजाल नङै दंहा जानानै नोंनानै दंनानै बेबागनो कंकेसा बुङै दंखा अबन मारमै लेंप्राय फाइजाक अ लेंप्राजाकनो जोंनो खातसंमानि मानन बागै जोंनो तिरप्रानि जत चिनि खाजानि दाखुकताय बुकुकसं माफानि समान बरक जोंनो चो फाइनान बागै जों निरगनि माध्यमे एंगिनाय जों पबगो ताम बागै हिंखाय जों 2024 4 सेप्टेम्बर दिल्ली गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट बाय जों चुक्ति खालाय फायका एकट खालाय फायका अ एकटनि 2 बोसोर नाय दङ फायनाय तालनि 4 तारिख सेप्टेम्बर हिंखाय बिसिकनि कानाय आबुनि बागै चिनि सঠিक जे डिमांड नियाबो एकट से ओ एकट न इम्प्लीमेंट खाया सामुं खालायजायानि बागै जों दिनै निरंनि बसखांगो फाइनालनि नांखा तै साग्लायनायनि नांखा तामनि बागै गोबां बरक हिनमानो साननैखायनो रुद अबरुद साननैखायनो प्रेस मिट जों उननि दिनावबो तिखै खालाया जों अरिजिनेल ग्रुप जों जतनो अ जागा मेन तीनटा अर्गेनाइजेशननि लिडार्स एटेन्ड दङ अबनो जों तामनि बागै तिनियावबो मा खालायखा जोंनि दाबिनो साक्सेस खायनायनि बागै जों फायनाय 4 तारिख सेप्टेम्बर 2026 नि सालनि सिमी 6टानि सिमी 72 घन्टानि बन जों ताकगो जों अबन्न जों कन्टिन्यू चालू खाय थानाय 72 घन्टायावबो जुदि जोंनि दाबिनो सरकार मानिनो हाया हंके जों अबनो सोलायतेबो कतर पदक्षेप लानाय तामनि बागै हिंके जों 4 तारिख सेप्टेम्बर 2024 एकटके फेमानि सिनि केडासरक नगो किफिलि फेमानि यागलो गोबांमा जुंजाल नङै दंहा जानानै नोंनानै दंनानै बेबागनो कंकेसा बुङै दंखा अबनो दायति नायदि हिनाय जों थांनाय 12 तारिख जुनो सरकारनि थानि जों साका रुद अबरुद बख्लायका लाहार कासुका बरक सरकारनि बरक थांगिनाय बरम गनं मंत्री विकास देबबर्मा थांगै ताई आईजीपी गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा इंटेलिजेंस ब्रांच नि थांगै जोंनो कग्रिखा जे फायदे नङाबो सालायजागनाय नङाबो सक्सेस नाय जों जतनो सालायमानि बिसिंथिना अबनो समाधान नाय हिनाय बरक जोंनो सप्ताह कायसानि टाइम रिखा सप्ताह कायसा ताबुक 2 मासनि नङै दंहा आबुनि बागै जों इनफरमेशन दिखा बरकनो नरकि अ चिनि जे मानथायनो जोंनो रेनाय दे रिया हनै साग्लायमानि बरनो किन्तु बरं थेंके फीडबैक फायनि बागै जों तिनि 52 मांखा इंडिविजुअल तो मालाय हायनो कक सालाय दङ किन्तु ओ एकटनि पारपास तिनाय कुनु भाबे कुनु रकमे बरक अबनो दायति खायनान नै बरक कग्रियानि बागै नाय जों तिनि नरनो प्रेस मीडियानि माध्यमते जों तिनि बन दाकुंना नांखा फायनाय 4 तारिख सेप्टेम्बर 2026 ओ दिननि सिमी जों 72 घन्टा बन दाकका जत तिप्रा सालुकुरक निथानि जों अबनो कबगो जोंनि मानथायनो माननानि बागै जोंनि सानथाय न जों जाहाथे सक्सेस नानि बागै नाय जोंनो फायचुबा बायनानि बागै नाय आरो सुदु चिनि बागै सिमिया अब तिप्रा सालुकुनि बागै न जों तिनि अदा बिनो क्लाङै दङ जों अजागो नुखा चिनि एसआईआर जेटा चलि दङ तिप्रासानि बागै एसआईआर चलिनानि कक दंमाया तिनि गोबां मा राजनैतिक पलिटिकल लिडार साइ दङ सावो चिरि खगलायो
अब एडिसि एरिया इंग्लाक एडिसि एरिया नि फाथारं नाय तिप्रासार नि इंग्लाक किन्तु ताबुक तिप्रासार नि बो ओ एसआर इंगि दङ ताम नि बागै जों बनो बिरुद्धिता मा खालाय हिमाले जों गामियाम जायो गोबांमा हाथाया दङै गोबांमा फुलफिल डकुमेन्ट क्रिरक बरक बाहायके अबनो जमारेनाय जों तिप्रासा जों तिप्रानि बसा जों इंडिजिनास पीपल होननाय सिनायजाक दङ जों ताम बागै ओ एसआर सिनि मुं नांनाय जों नांया आबोनि बागै गभर्नमेन्ट एसआर न बन्द खालायनांथों जों आबो दाबि खालायो जों तिनटा ग्रुप नुनाय ताई जोंनि केदार रक आबुक जेलक चबजाक केदार रक न बरक न रिलिज दिदि हिनाय जों चिठिरिमानि बरक आबोनि कोनो एदो कुरै जों नायनाय जों लिस्ट दिदि हिनि सावो जों अ लिस्ट न रिखा किया बरक अबनो रिलिज खैयाको अबोनि बागै जों बेलायखानो खा दोजाक जोंनि केदार संनि बागै नाय ताई गोबांमा केदार संनि ताबो केस दङै दङ अ केस रनबो बरक उथ गैनाय जों जालक हिख्लाय दङ जोंनि केदार स्ट्रक जों तिप्रासा सेंक्रा ग्रनो जोंनि सेंक्रा ग्रनो बरक प्रब्लेम स्टेन्डिं खालाय दङ प्रशासन दं आबोनि बागै जों आबोनो मानिया जतदिन पर्यन्त आबो स्टप खालायासा पर्यन्त जोंनि आन्दोलन चलि थानाय जों आगे बसावो थांनाय 12 तारिख जुनो जों साग्लाय मानि जे 6 घन्टानि बागै ताम बागै रसाय नाखा गभर्नमेन्ट जुदि जोंनो साइ दंखा नङाबो सालायजाक सिनाय फायदि अनि इंखायथ जों जरा तो मारियो गभर्नमेन्ट टेबल डायलॉग तो मारियो आबोनि बागै जोंआप्रो अबनो मारो साखा हायफानो गोबांको कक साइमेया नन बिसिंतै दङो जोंआबोनो साइ बुजगैमानिया गसकानि सालो निरंनि बिसिंतै जारा चिनि प्रेस मीडिया नि चैनल दंनो नाय दंनाय र नरं थाने जों बार अबनो जों दल थामनि कबक जाओ फायदि चिनि अबनो जोंनो जाहाथे सपोर्ट खालायदि आर आ जागाबो जे बननि दिनो तामो जों बात खालायजाखा बरक थां माननाय फाय माननाय अबो हंकै स्कुल एग्जाम ताई निनि जे दूर दकानाय गारि दै रोकानाय गारि बरकनो जों आ जागाबो खबलिया तै एम्बुलेंस तै कथैतलांनाय गारि बरकनोबो जों आ जागा खबलिया आबुनि बागै बिथि दुगानबो खुलुकजाक तंनाय ताई बाकी निनि मगथों थाइगथों जारा हलै जानाय र बुंनि बागै केबें जागला ताम बागै हेंके बरक तो गामि से जेहेतु थाङै तंमानिबा आ जागाव जों सालायमानि बिसिंतै आबनो खबलिया जों आ जागाव हेंके फायदि जों अबनो कबगो निरंनो बिसिंतिनाय प्रेस मीडिया नि बिसिंतिनाय जोंनि जे मानथायनो माननानि बागैनाय जों अवश्य अबनो चिनि लामा अबनो कैसा विकल्प जों तै लामा नुगलिया जोंनो बेलायखैनो थुंका गोबांमा राजनैतिक दल साइ थाङो सिरलाय थाङो इलेक्शन फायो इलेक्शन थाङै पायो किन्तु ओ तिप्रासा नि दर दिन बागै केबो कक साया जोंनि डिमान्ड तो दङो तिप्रासा लैंड जोंनो मारिनाय तिप्रासा सेपारेट एडमिनिस्ट्रेशन जोंनो मारिनाय रोमान स्क्रिप्ट जोंनो मारिनाय ओ दाबिराव सैजागोसो दङो जों आलादाबो बे सानिया जोंनि मानथायनोसो जों सानो आबुनि बागै फायदि जत लोकरकनो जों जोंनि दल थाम नेङैनाय एनएलएफटी उरी ग्रुप एनएलएफटी पीडी ग्रुप एटीटीएफ नेङै जत लोकरकनि थानि चिनि पबमुं तै कसारमुं जोंनो चबानान बागै जों कयजाओ जोंनो चबा जादि ओंखायसो चिनि मानथायनो जों माननाय जों नरकनि बागै चबा खालायनाय निरंनि बागै सानथाय साननाय नरकनि बागै जों सिरि खगनाय आबुनि बागै दिनै आं ओ प्रेस मीडिया नि माध्यम तै आं निरंथानि कक कसार जाओ हामबाय थैंक यू थानाय जरबो गोबांमा सोशल मीडिया नि साजा जे आरायस पेकेज नि 146 जे अब इमप्रुवमेन्ट अलरेडी ongoing दंखाबा विकास नि सयबेलफोरा होय थाखाय सामान फैया दिनै अजारा के ताम गय नङा ना चिनर अब साइमिया विकास नि सय बायकुनि दिनो जों मुहुनि साया अब हयत नर खनामानि बजा खनाय फैगासिया 214 कोटी प्रोजेक्ट बरक जोंनो सिरियावै खगै प्रोजेक्ट सनामका ओ सनामनाय हिंकाय निनि डिपार्टमेंट नि बरक सनामका किन्तु ओ डिपार्टमेंट नि बरक ताबुखानो षड़यंत्र खालायनाय तङै तंखौ ताबुखानो बो जोंनो खेरागिनि तंखौ जोंनो तंकसंग तंनानि नायया आबुनि बागै जों चीफ सेक्रेटारि थानि डाइरेक्ट सबमिट खालायजाक ट्राइबल वेलफेयर डायरेक्टर सुभाशिष दास न दाति दाति न ननानि बागैनाय जों इमप्लिमेन्ट नायथगनानि बागैनाय जों गोबांमा नुगै दङ स्टुडेन्ट नि बागै
nini scholarship ni bagai ebung mengasai tongo abo joto bini bagai na asai kana hne ang khasongo abo ni bagai bono date date nonna ningthong hne chung koroktam no memorandum bo submit khlaijak tongo abo ko memorandum kaisa kok sir যেহেতু নরক থানায় 2025 তে একক থেকে যেবা ও জায়গা নরক নাম তো থাম বদলছে যেবা চারটা বদল তে এনএলপি কিছু গ্রুপ তো যেবা বরকে তান ভাগে নরক করুম ইয়া বা নরক সিম নন পাকে সিমটা নরক কি সামান গলাই কি বরং বাড়ি কে কম হয় na abo chini bagai borong bagai hne kerei borok tangi phaya borok non singdi borok no singkai nombong thani nan sarman nai chung sanman ke tiprasani bagai sano tiprasan bagai no hokang tiyo tiprasan bagai silai ti phayo tiprasan hamkai ni bagai hne nai chung silai jomari kha o silai jomari mani rikhain je chung chini chobana chung yakat dia nirong ni bisingte press media ni bisingte chung barbar no saklai tongo chung jotodin kathang tongsa tiprasa dofani bagai kok sai thanai pawi thanglak hne nong no barbar no chung nong bisingte saklai jak tongo abuni bagai borok tangi chungai phaya chung borona jabarjasti khaina naya chungte kaisa nong than bisingte saklainai musungo chini tipra ni je political party tongmani chung borona bo invite khainai letter already issue sejaka abo issue nai khanani bisingono sabo chungbai support tong sabo tiprasa ni bagi dorodi bo party tiprasa na hamjak srai clear ngai nugjagi phainai apro norok bo sinai norok bo correction khaimano bibinno kabangma leader rokno borok ki chungna hada hamjagya chungki tiprasa yada chungki tipra nei basaya da norok sungi mano borok no leader rokno tirpra to chungnayo tongkosang chini develop chuni unnoyon no chungnayo o santani chungno phai jotono choba phainan bagai tirprani joto lukorok tipra so lukorok no chini ahoban tei kobok jao hambai Sir, one last question. Shalkisa segango lama pasulai manuka no nisi no ni boroko. Kai tahu hai no hai dini mutesa news ni bisi pe shakwai man nunda go boroko hai no hai isa ana churi go sunai. Abu dosa no nisi nai. Actually borok shabu kuida no group. Abar no group na tai. Tahu ni bagai no bai tasha alam ke borok borok thamai bodol kaisa borok thamai asulai nama bo apa itu karena aku bukti hisang buku puji maya menjadi tuh apa kan abo norok sungno sungka o bodol je lama kasui tongnai rono norok borono usungdi borono document sandi norok sotik jodi ekot ke phaimani tongo ba nong dolo tongo oke norok document phunu dihini borono sungdi jekono party jodi kaisa recognize party ngai tonghangke bin dhani bo document tongnai bo jodi recognize party ya to third party ngai tonghangke bin dhani document tonglak original document tonglak Sir kisah ni kono samsuano kisah ni tamu salah lain kalau te boro nol baik pada Malaysia ya pa Sinia pa nol di kodolo kure saya ni amang bukti salah lain sana chini buskang moto borok norok ni buskang ti tabo norok samani bisingti singsiu je kaisa press conference khaika ba lama kasuka abo to borok sisiu borok no saimano chini bodol khai to sungbai se tongnai tak attitude bodol khai attitude bai tongnai NLTPD group ngai NLTPD group bai se tongnai jekhane president tongo bo bai se tongnai president kri to pokro kri to basak tongmaya nol baik kerana lah sir am tiro nol baik boro mat message to kan boro Aboti- dia tu nol misi abotei chin thani kono message korei je chini dol nei je tongo abotei kono message korei ব্যক্তিগত তাও তো গণতন্ত্র দেশ ইংনি মানো তেগেসা সাউই মানো ও তো আলাদা ম্যাটার sir boro busuk ya nol baik boro sih जों बनो आइडेंटिफाइड खालायनानै थांनिया आइडेंटिफाइड खायनाय रखमके गभर्नमेन्ट बरकसे आइडेंटिफाइ खालायनाय दा आंखे बर कुबैदे चेंग्रा दे नाकि बा आगे दल तंगै सस्पेंशन खायजाक दे खालायजाया दे आपति गोबां केस दङ दाबो बबो जों बाइक सिनाय जों तो बनो दंनानै जामेलाया जोंहा बनो वानसुगिया जों नायो तिप्रासानि बागैसो जों वानसुगै दङ तिप्रासा हामग्रानि बागै वानसुग दङ जोंनि मानथायनि बागैसो जों वानसुगै दङ अकेसे केरें किसा tam sai tong tam hini tong sungbono chin knowledge sungtu biata hambai joto press
थानाय तो कास होगा केबा ता बुस्कांनि जब बिसार कास केबा बुस्कांनि जब बिसार कास होगो तो से नरमा हाय मंत्री बिकास बायबा केमरो जागा बा ता साइबा जेकुन फाइकुन खान थाका नंनि अबो तातिन सलिउशन उनाय दिन सावो केबा तमु से अंगिया के बुस्कांनि सालता मनो या जों थाइसिङाव साखा जुदि 4 तारिख सेप्टेम्बराव निसिमि ओ बन चेंजाकनाय 4 तारिखआव फाइ साफाइखे ननं बन्द सादिंखेनो जों रसागलाक जुदि चिनि बंनि दाबि जों चिनि दाबि मानिखा ओंखाय 2 दिन सिगांनो जोंनो बननि सिगांनो बरक फाइमा साफाइनाय बा जों बाय अफिसियेलि मा आसुकनाय आसुक पाइ बन दाखक पाइनाय बा चेंगि पाइनाय जोंनो अब हाय जोंनाबो तै मानिगलाक तै गसिगलाक तानबागे हेंगे जों थुंजागिया जात बरक जों बुइनो थुंनाय अब थैसा मुइदनाराक दि हामबाय बो जागा कास होनाय साइबा सारा त्रिपुरा बन हेंगे तो जागोन अब बन हेंगे तंनाय हेंगे लाहार तो जोंचे जे मेन जे लामा हेंगे तो तंनाय नि नेशनल हाईवे वाई तिलियामुरा रोड तै रेलवे अब जतो नि गौतम जतो न गप जागनाय ता जागाव हामबाय